बिराद दोङो जों दा ट्रेन स्टेसन मोनफैबाय ट्रेनखौ मोनसिगोन ट्रेनखौ मोननाय नङासो सानदोंमोन टाइमा गैलामोन नालाय एसे लेट जाबाय ट्रेना नै बिराद मानसिफोर दोङो स्टेसना इयो ट्रेना मोनफैबाय नै ट्रेन मोनफैबाय नै एसे बिराद मानसि ट्रेनावबो जायगा थोगोन ना थोआ थिग गैया एफा मानसि नै बिराद मानसि आरोखि दिनैनि ट्रेनाव गाखोनो मोनगोन ना मोना थिग गैया गाखोलांगोन होनबाबो जायगा थोआबाबो गाखोलांगोन नै उनथिं सिगांथिं बिराद मानसि दङ एकदम नै सिगांथिं बिराद दङ आरोखि दिनै गाखोनोसै जों ट्रेनाव गाखोनोसै मानसि दङ नै दा इयाव जायगा इयाव सिट गैयिनि थाखाय जों सिगाङाव थांगासिनो दङ सिगाङाव नै गाखोबाय इयाव गाखोबाय नै गाखोदोथ' गाखोदो इयावनो गाखोनोसै ट्रेनाव हाय गाइस नै थांगासिनो दं ट्रेन सायाव थांगासिनो दं नै दा सिटखौनो मोनाखै गसंनानै थांनांगासिनो दङ सिट नागिरनि सिट फैयै फैनानै सिलापथार मोनफैबाय नै ट्रेनाव सिटथ' मोनखादिया जिरायनो होमबा गसं फैबाय गसं फैनानै जों ट्रेन मोनफैनाय बायदि मोनबाय नै सिलापथाराव बिराद मानसि जादों नै थांगासिनो दङ दा सिलापथार स्टेसन मोननानै ट्रेनजों मोनफैनानै थांगासिनो दङ स्टेसनखौ ओंखारख्लायनांसिगोन ट्रेना खाराखैनो एसे गोबाव लाखिदो बेयाव सिलापथार स्टेसनाव थांगासिनो दङ मोनहैसिगोन स्टेसनखौनो बाराखै जोङो दा नै स्टेसन मोनबाय आंबो गाखोनोसै गाखोदो दे आंनि सिगाङाव थांसै आंनियाव थांसै थांनांसिगोन दा अट' स्टार्ट होआखैनो मायाव थांगोनथाय नै निकाबालियाव फैबाय बेयाव दा मोनफैबाय आरोना अट'आव फैयै मोनफैबाय ओमफ्राय नै बेयाव नै माबा माबि प्रसाद मन्दिरनि बेफोरबायदि प्रसाद बानायदो नै बिराद मोजां दङ आरो बेयाव गोलावनो बिराद मोजां बायदो खुलुमनो थाखाय आरोना मन्दिराव बावथाय मुवा लांनो थाखाय दा दखानाव फैदो नै दखानफोरा बिराद मोजां माने कफिबो दं माथो कफिबो बिराद मोजां फुथलाबो दंलाय माथो नै फुथला दोङो खिरखा होदो नै खिरखा बिदो खिरखा बायदि मा होनो संग्राय ना मा होनोथाय मिथियाथ' बेखौ दा फुजायाव लांनो थाखाय सोंदो आरोखि नैथिं बिराद मोजां दङ मना बायदि नै बिराद मोजां माथो माबा माबि लाजागोन बिराद मोजां नैयाव दा हाबसिगोन जोङो ओइथिं ओइलै मोजां नुहुराखै दा मोजां खिन्थिगोन अखा नायदो बिराद हाब्रु जादों आरो एसे मानसिफोराबो खम जादोंनो दिनै फारफोराबो दंसै माथो प्रसाद लाबाय नै प्रसादा मालिनि थाना हाबनानै निकाबालि मोनबाय टिकेट दानखांबाय बेसे लाखोलै सासेयाव 10 थाखा लाबायनो बेराद हाबनो थाखाय नै बिराद मोजां आरोना राउन्ड बेरा दङ राउन्ड बेरायाबो बिराद गरानो
मोजां जाखाया माने बिराद मोजाङानो नैथिंबो आरो ओइले इथिं मालिकनि थान दोङो लिरनाय ओइले बिराद मोजां बिराद मोजां आरोखि हाब्बाय हाब्बाय टिकेट लाबाय नै टिकेट लाबाय हाबलांनाया नैथिंबो लामा दोङो उनखैबो बेगखैबो दोङो सिगांखैबो दोङो सुबग्रोलायलांबाय सासेया आसोलाबो ब्लग लादो बिराद डेन्जार ब्लग लायो आसोलाबो इनावबो दोङो इउटुब चेनेल आंना दा गोदानसो नालाय दिनै गोदाननियावनो बानायबाय आरो आङो अपेनिं खालामबाय दा थांगासिनो दोङो नै आब'मोना उनाव दोङो फैगासिनो दोङो लासै लासै थाबायनानै नै आरो लामायाव थांनायाव ओरै मुरथि नुलांबाय थागोन आरोना ओरै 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 आसोला बिरगासिनो मुरथि दोङो नैथिं फाख्रि बिफां फांसे बिराद गिदिर दोङो आरो नैयाव नै नुलांबाय थागोन आरो बेयाव मुरथि बिदिनो पिकचार मुरथि माबा माबि दोङो नै बेफोराव भिडिअखौनो बानायनाय जायासै नै आं मिथिया नै बिराद सायाव दोङो नै थाक थाक गाखोलांनाय नै थिंबो आं ओरै थांगोन नोंसोर ओरै थां नै थांगासिनो दोङो आसोलफोरा गिस्रांबाय आंखौ गारनानै ओइलै बारखोलांबाय मिनिनो आं नैथिं फैबाय हारसिंनो फैबाय थांगासिनो दोङो थांगासिनो दङ आरोखि नै गाखोबाय आसोलफोरा मोनहैबाय ओइ सायाव गाहायाव बेसेबा आरामै नुयो नै गाहायथार दोङो हाराम आंना आरो बेसेबा गिदिंबावनांगौ थाक थाकखौ खारलायबाय आरो आङो खाराबा जानाय नङा नालाय आरो थांबावनांगोन गोजौआव गाखोलांगासिनो दोङो नायलांबाय था मा नुगोन मेंबाय आरोखि एफा गोजौ नालाय थांगासिनो दोङो मोनैनो आसोलफोरा मालाय सर्टकाट होबाय आं आरो एसे बेरायनो लुबैनानै ओरै फैबाय साइडखै मन्दिरा मोनबाय आरो ओइलै नुहुरबाय मन्दिरखौ उनथिं नै गाखोबाय आंबो सायाव गाखोबाय आरो गाखोबावनांगोन नै गाखोबाय आङो नै मोनफैबाय फुजा होनो थाखाय नै अन्थाइजोंनो बानायनाय गोजा बेफोरो बिराद मोजां आरो बिराद मानसि फैयो इयाव सोरबाफोर फैयाखैबा फैनानै खुलुमफैनो हागोन नायफैनो हागोन बेरायफैनो हागोन बिराद मोजां बोरैदों खुला दोङो नै बिराद मोजां दोङो आरो अन्थाइजोंनो बानायनाय नै ग्लास सिङाव दोङो मोजां नाय फ्रेन्ड्सफोर नै सिङाव बानायनाय बिराद मोजां गिदिङो अन्थाइनि दोङो नै फ्रेन्ड्सफोर नै जों प्रसाद लानानै थांगासिनो दोङो आब'आ नै आब'आ सासेया थांगासिनो प्रसाद लाना प्रसाद लाबाय प्रसाद लानानै खुलुमनो थाखाय थांबाय नायलांबाय थादो नैयाव फाख्रि बिफां दं बिराद गिदिर फांसे दोङो नैथिंबो बिराद मोजां आरोखि गिदिंलाबायनो हागोन सोरबाफोर नायोब्ला बिराद मोजां गाखोलांबाय बिसोरो बिदिनो आरो फुजा होगासिनो दोङो मादैमोना सोरबा थांगासिनो दों जोंबो सेन्देल खोबाय सेन्देल खोनांगोनो बिराद मोजां नै सुपार आरो सुपार बहुत देखो नायलांबाय था माबायदि मोजां खुलुमबाय फट'क लादो मालाय
फटक लाबायनो मालाय जोंहासो लायाखै सासेया दासो लासै ओंखारबोदों नै बिराद मोजां केमेरा लागासिनो दोङो मन्दिराबो बिराद मोजां नैथिंनिफ्राय हाबबोयो हाबबोनानै नैखौ मोनो नै मन्दिर बेल मोनसे गिदिर दोङो नैयाव दोङो नै लायन लायन कैसा है अच्छा है और ठीक है निकावाली मंदिर को देखो भाई लोग फ्रेंड्स लोग बहुत अच्छा है लायन लायन है लायन नायदो बेसेबां मोजां नायलांबाय था फ्रेंड्स लोगोफोर माबायदि खुलुमदों मालाय खुलुमदो जोंबो खुलुमनांसिगोन नै मुर्तिफोरा जि मोजां मोजां आरोखि बिराद मोजां मोजां दोङो नैयावथ' इथिं न' दोङो मा न'थाय बेफोरो हमनानै मोनाखै अन्थाइजों बानायनाय गोजा बेफोरो नै फ्रेन्ड्सफोर नायदो नायदो नायलायबाय था फ्रेन्ड्सफोर नै निकाबालि मन्दिराव मोनफैबाय मन्दिराव मोनफैनानै हाबनानै सिङाव अन्थाइजों बानायनाय गोजा दोङो बेफोरथिंबो दोङो नै न' दोङो बेफोरथिं माबा अन्थाइजों बानायनाय मुसुखा बायदि बायदि मुसुखा दोङो आरो इयाव नै लोगोफोर फ्रेन्ड्स मादि सिसि केमेराबो दङ सिसि केमेराखौ नायनो नामा सिसि केमेरा दङ नैयाव दङ नैयाव दोङो नै बिराद मोजां नैबे सिसि केमेरा बिथिं ए सानिया नै मोजां अन्थाइजों बानायनाय गोजा आरो बेफोरो नायलांबाय था फ्रेन्ड्सफोर आदैमोना दोङो नै मन्दिराव खुलुमसिगोन बहुत मोजां मोजां आरो खुलुमनो थाखाय खुलुमबाय आब'मोना खुलुमबायना मालाय नै खुलुमबाय सिङाव खुलुमनोसै मन्दिर बेल दामग्रोनांगोनो दामबाय आङो दामनानै नै बेयाव बानायबाय आरो नै मन्दिरखौ खुलुमखांबाय आरो मन्दिरा नै बिराद मोजां माने मन्दिरखौ खुलुमखांनानै दा मन्दिरखौ ना खेबथाम गिदिंनांगोनो जों दा गिदिङाखैनो खेबसे गिदिङा बेल होनोसै बेल होबाय बेल होनानै लांबाय थांबाय नोंनाव उल्थासो आसला उल्टा पुल्टासो गिदिंगासिनो दोङो उल्टा पुल्टा होमबाबो नै जानांगौ आरो नै आं गिदिंगासिनो दं दा मन्दिरखौ सोरगिदिं नायलांबाय था नै माबा नुयो खेबथाम गिदिंनांगोनो अन्थाइजों बानायनाय मुसुखाफोरा गिदिंगासिनो दोङो आंनि साननायफोरा गोसो सिंनि साननायफोरा जाहाथे साक्सेस जानानै फैयो बेखौनो आखा खालामो दा खेबथाम ब्लग लागासिनो दङ आसला ब्लग नै नायलांबाय था आंना दासो खेबसे जादों गिदिंनाया नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि गिदिंगासिनो दोङो बिदि गिदिङालासिनो मन्दिराव खुलुमखांनानै न' फारसे गिदिंलांनो मोना जाहैबाय बेनिखायनो नै कमप्लिट बेल दामबाय जाहाथे आंनि साननाया कमप्लिटेड साक्सेस जानानै फैयो जाहाथे आंनि साननायफोरा गोसो सिंनि जा सानदोंमोन साननायफोरा बेफोरो साक्सेसआव जाफुंथों होननानै बे मन्दिराव फैयो बे मन्दिरनि साखि लानानै जों दा खेबथाम गिदिंगासिनो बेयाव नाय फ्रेन्ड्सफोर माबायदि गिदिंनांगौ बेलखौ माबायदि बुनांगोनो बेफोरखौ नायलांदो बेलखौ मोनथामखौ बुनांगोनो मोनथाम बुबासो खामानिया तिनि खयथ' होननाय बायदि जायोनो तिनि खयथ' बे तिनि खयथ' जाफुंनाया जाहाथे मोजां जाफुंथों बेनिखायनो बेलखौ खेबथामखौबो मोजां खेबथाम दामनांगोनो जाहाथे तिनि खयथ' होननाय बायदि जायोनो जाहाथे साक्सेस मन्दिराव फैनाया
मोजाङै जाहाथे जाफुंलाङो जाहाथे आंनि साननाय न'खरनि गासैनि हालोदनि थाखाय जाहाथे मोजां मोजां जायो बेनि थाखाय बेखौ नैबे लास्ट जाबाय लास्ट आरोखि नैबे लास्ट जाहाथे खामानिया आंनि साननाय जे साननायफोरा जाहाथे साक्सेस जानानै फैयो दा नै इयाव फैनानै मन्दिर सिंनिफ्राय फैनानै नै मन्दिरा इयाव नालाय बैयाव नालाय मन्दिरा बे मन्दिरनिफ्राय बाहेरायाव फैनानै नै दंफां फांसे दोङो बेयाव सोरगिदिं फटक पिक्सार मुर्ति अन्थाइजों बानायनाय गासिबो दोङो बेयाव नै मोजां मोजां नाय गिदिं खोन्थागोन आं नोंसोरनो नै बिराद मोजां आरोखि नै बेयाव आरो माबा माबि खुन्दुं खानाय गिदिंनो हाया इथिं सिङाव हाबनो बोरैबा मोनदो सिङाव हाबनो बोरैबा मोननायलाय आं ओंखारबोफिनबाय नै इयाव खुलुमगासिनो दङ खुलुमनो थाखाय आलारि बाथि सावदो आलारि बाथि सावनानै खुलुमनानै जोङो दसे बेरायनानै न'आव थांसिगोन आरोखि नै इयाव खुलुमो मुर्ति दङ अन्थाइजों बानायनाय बिराद मोजां दङ आरो आसोलफोरा ओइ फटक लाबायनो फटक लायै थांगासिनो दङ आं आरो जाम्बाबानो भिडिअ लागासिनो दं नायलांदो फ्रेन्ड्स लोगोफोर आंनि नै मालाय फटक साफायदो सायाव दङ सासेया आरो ओइलै भिडिअ लायै मोनहैबाय मालाय सासेया आंबो हाबलांबाय सिङाव हाबलांबाय नै बिराद थाखो आरो थाखो बिराद गोजौ दङ जेबोआनो जायाखै थांबानांगोन आयु ओंखाम उखैलायलाङो फुङावबो बिदिनो आथुरदो दिनै अखा हानानै लेट जानायखाय फैस्लाबनो हायाखै थांगासिनो दङ नै आसोला भिडिअ बानायै बेयाव दसे रेस्ट लादोनो आं आरो थांबाय थागोन बिराद मेंबाय आरो बिराद गोजौना ओंखामबो जाबावाखै दिनै सिद्दा बेसेबा गोजौआव सासेया ब्लग बानायनो थांगासिनो दङ आसोला चेनेल दङ मालाय चेनेलाव होलायसिगोन नै इमान गोजौ आरो इमान गाहाय नै रं नुहुरो ओइ सासे आसोला फैगासिनो दङ थाबायग'नो हायाखै नै बिथांमोना मानखौ दासो मोनफैगासिनो दङ सासेया ब्लग लादो सिगाङाव खारथिलायनानै आंनि सिगाङाव नै दासो मोनफैबाय एफा गोजाननिफ्राय एफा हाजो गोजा मानसिफोरा दुरबल गोजा नालाय अबसे जोंबायदि खाख्रेबाबो बोलो गैया नालाय बिराद गोबाव लादो आरो जों आरो थांखांनानै आरो नै गाहायावसो फैफिनलायबावलायलांबाय माने नै जोंहा बिनानाव मुटुबाबो बिराद डेन्जार हायो गाखोनाय खुलुमनाय माबानायफोराव एक्सपार्ट बिनानाव फैयै फैनानै गाखोनानै इ मा बुस्थु रुक्मनि मन्दिराव हाबनोसै जोङो फ्रेन्ड्सफोर नायलांदो गाखोनोसै मार्क्सआबो माबा माबि जाबाय थायोलै आंना नै मन्दिरा बेनो नै गेट गाखोबाय थाखो गाखोलांबाय मन्दिराव बिराद मानसिफोर दङ आरोखि आंखौ बिराद नायदो आरो ना मा खालामनाय जादों सानदों खोमा नैफोरनो बिराद मोजां बिराद मोजां आरो ना खुन्दुंनि गाबनायनि गाबफोरा आसोला ब्लग लागासिनो दङ नै बिराद मोजां नै फाख्रि बिफां ना मा बिफां आरो ना फाख्रि बिफां बायदि मोनसे बिराद मोजां गोजा खुन्दुंजों फानजोबनाय दङ बिराद मोजां नै मन्दिरा बेनो मन्दिरा आरो ना इयाव बहुत मानसियानो फैनानै बिराद खुन्दुं हाबाय हाजार खुन्दुं दं आरो इयाव ना राखि बोन्दोन दा
जों दा थांनो जासिगोन न' आरो नै दा मन्दिर खुलुमखांबाय आरो ना मन्दिर खुलुमखांनानै नैयाव दसे रेस्ट खालामबाय रेस्ट खालामनानै दा मन्दिरनि प्रसाद दङ आरो ना प्रसाद लानायखौ जों दा एसे जानोसै ओंखामा उखैबाय नालाय फुङावनो फैदोंमोन नालाय ओंखाम उखैनाय जाबाय प्रसाद जाबाय नै थालिर जाबाय इयो आपेलबो थाइसे लाना दोनदो नै थाइसे आपेल इबो लाबाय इथ' थाइथाम थाइब्रै गाहाम जाबाय नै बिथिं नाय आसला नै थाइथाम थाइब्रै जाखायो इयो बिराद मिनियो बिनानावा जोंना नै मालानो गैला दा जानो गोनां आं माखौ जाबावनोसो जाबाय माने दाना नै बुस्थुआनो गैला जानोसै आरो ना बिदिनो आपेल थाइसे लानोसै आङो लाबाय जानोसै आपेला मोजां ना गाज्रि जिखुनु जाया जानोसै आरो ना नाय ट्रान्सफार दा थांबाथाय मोजां खिन्थि लांथ'ग्रो नै दा श्री श्री जय भगदेबनि मामोनथाय रुक्मिणी मन्दिरनिफ्राय ओंखारख्लायबोबाय जोङो दा आन्दायोलै ओंखारबाय आरो ना ओंखारख्लायनानै थाखो नै थाखोआ बेसेबा गोजौ फैगासिनो दोङो थाखो बाराखैनो उनावबो दोङो नालाय भिडिअ बानायनायखौ मोजांनो खिन्थिलांजोबगोन गासैखौबो थाखा बेसेबा दोङो जायगाफोरा हाजो सायाव गोदोनि बायदि नंलिया माने दा गोदान सोलायजोब्बाय बिराद सिख्लाफोर फैयो दिनै एसे खम जादों अखा हानायखाय बोथोराबो बारा थिग नङामोन नालाय होमब्लाबो जों फैबाय थानो हायियाव मन्दिरखौ नायनो लुबैनानै थानो हायियाव मालायफोरा थानो हायोबाबो जों थानो हाया गोसा बोरैबा मोनबाय थायो आसोलफोरा मिथाइ रानलायगासिनो दङ सायाव आंखौ गारखोमानानै बिसोर ओंखारख्लायबाय खोमा पात्ता मोनाखै सिख्ला सासे दङ जि साफा सिख्ला दङ ना इयाव नायनि दै इखौ नायलांबाय था फ्रेन्ड्सफोर सिख्ला सासे साफा दोङो इखौ माबा मोनसे होन्दोंमोन दहायो सोंनायाव दा नै जों न' बायदियाव हाबफैनोसै न' बायदि सायाव नायदो फ्रेन्ड्स नै न' बायदि नै बेयाव बिराद मोजां आरोखि जायगाया साफा सुपार ग्रेट माने नै अन्थाइजों बानायनाय सायाव पार नाय न' बायदिसो नुयो साथा बायदि आरोना अखा हाबाथाय मानसि हाबसोनो थाखाय बानायनाय बायदि आरो दस्रा मानसियाव थाजायो नायलांबाय था नै बेफोर सब अन्थाइनि गोजा सासे आसला ब्लग बानायना फैगासिनो दोङो बिराद मोजां नै बेफोरो केमेरा होदों केमेरा नै फ्रेन्ड्स नाय बिराद मोजां माने सोरगिदिं मन्दिरा सानिया बेसेबा मोजां सिङाव हाबना नायबा सोरबा फैफेराखैबा फैनानै मोजां नायनो हागोन खुलुमलांनोबो हागोन फुजारि दंखायो गासैबो नै इथिंबो गेट दङ गासैबो गिदिंगासिनो दं नै बिदिनो सायाव माखासे दङ बाउन्डारिया बिनो लास्ट फैनो बायदिसिना आंना ना भिडिअ बिराद डेन्जार माने दा इयाव जिरायनानै जोङो साथा बायदियाव जिरायनानै दसे रेस्ट लानानै आरो मायावबा थांसिगोन आरो ना दा नायलांबाय था फ्रेन्ड्सफोर आंनि लोगोफोर आं दिनैसो गिबि फार्स्ट मोनसे इउटुब चेनेल एगारनायदो ब्लग मोनसे इउटुब चेनेलाव ब्लग मोनसे एगारनायदो बेखौ नायलांबाय था फ्रेन्ड्सफोर नै मा नुयो अन्थाइजोंनो बानायनाय माने इना मोजां नायलां अन्थाइनि गोजा बेफोर बुस्थुआ नै नायलांबाय था बेनो आंनि मोनसे गोदान भिडिअ बानायनाय फ्रेन्ड्सफोर नायलांबाय था बेफोरो नै बिराद मोजां आरोखि नायलांबाय था आसोलफोरा बेरायना नायगासिनो गोसोखौ बिराद मोजां मोनदों जाहैबाय केमेरा दंजोबो अन्थाइजों बानायनाय गासैबो नै आसोला
बिराद मोजां मोनदों जाहैबाय ना ओंखाम उखैनानै थानो हालानो दा नोंथाङा फैनानै माबोरै मोनदों बिराद मोजां मोनदों फैनानै गोसोआ बिराद गोजोननाय मोनदों ओंखाम उखैबाय ना मा होनदों ओंखाम उखैबाय बिराद आसोला नै दा जोंनियाव दसे जिरायनोसै ओंखाम उखैनानै हाला जाहैबाय ना फुङाव फैनायावबो एसे स्पिडआव फैनाय जाबाय नालाय आसोलाबो ब्लग लागासिनो दोङो ब्लग मेरा लागासिनो दोङो नै फ्रेन्ड्सफोर बिराद मोजां माने ना जायगायाव फैनानै नायफै नैफोरबो अन्थाइजों बानायनाय मोनसे सहि एबा सावगारि आरोना सहि नैफोरबो मोनसे मन्दिरनिनो बुस्थु गासैबो मन्दिरनिनो आरोना अन्थाइजों बानायनाय नैयाव गाखोना नायनि आं नै बिराद मोजां आरोना गाखोनो होगोन ना होआ सानदों आरोना आं गाखोना नायनायदोंमोन गाखोनो होनाय नङा खोमा ओंखायनोथ' गाखोला आरो आङो दा नै गोलैगोन खोमा बेफोरो एसे गिलिर आरोना मा बालथाय नै दा इखौ जागोन जोङो जागोन नैखौ नै बिराद गोरा आरोना अन्थाइफोरा मुर्ति आरोना बेफोरबो ओइ मालाय सेल्फि केमेरा लागासिनो दं नै फार्स्ट नै दा नै मन्दिरनिफ्राय निकाबालि मन्दिरनिफ्राय ओंखारख्लायबोबाय दयो श्री मा होनदोंमोनथाय बेयाव थांखांनानै इनिफ्राय फैनानै दा निकाबालिनिफ्राय ओंखारख्लायबोबाय निकाबालिनिफ्राय ओंखारनाय लामाया मोनहैदों जों दा नै बेलेग मोनसेखै ओंखारबोबाय नैथिंबो दोङो ओंखारनाया स्टाइलनि बिराद ओंखारनो हायो ओइफोरथिं साफोरखै दोङो जों दा नैखै ओंखारबाय बेथिं दंबावो आरो नै नाय फ्रेन्ड बेफोरथिं दंबावो लाइट साइट होजोबनाय नै उनथिंबो दोङो नैबे लाइट नै बिराद बरिया आरो नाय बिबार बागान दोङो नैफोराव नै न' दोङो नै सेल्फि लागासिनो दोङो बिथिंजाय नै गनेश दोङो नै बिराद मोजां आरोना न'आ ना नै बिथिं पिकचार वालफोराव पिकचार दोङो पिकचारफोरा बिराद हिट माने सुपार एफोर पिकचारखौ नुदों ना बेफोरो सब अन्थाइजोंनो दानख'जोबनाय बायदि आरोना अन्थाइनि खोमा बिराद बरिया माने पार्किं नै बिराद गारि दोङो इफोराव स्टाइलनि बिराद इटा बहायनाय दोङो इटाफोरखौनो बिबार बायदि बानायनाय दोङो नैफोरावबो दोङो नै बिराद हिट आरो नायलांबाय था नै नाय बिराद मोजां नै वालफोराव नाय पिकचारखौ नायलाय जि बरिया नुदो बेबायदि बरिया बानायना दोनदो नै दहाय जों इथिं फैयाखैमोन दा फैबाय माने ना बेलेग मोनसे जायगाखै दा फैबाय मन्दिरनिनो आरोना इबो बाउन्डारि बेरायाव दङ बिदि नै बिराद मोजां पिकचार दङ नैथिंबो एक साइडखैबो दङ मोजां बानायनाय दंफांफोराबो मोजाङानो आरोना सानिया नै बिराद बरिया आरो मा थानाय बेफोरखौ नाय नामफोरखौ फरायलांला आङो बेफोरो बिराद मोजां नै पिकचारफोरा मोजां दोङो नैफोरखौ नै राधा कृष्ण गेट मोनसे इयो गेटआ नैबे नै गेटआ इबे नै दहाय इयाव न'बो दं मोनसे नै न'बो दं इयाव बे न'आबो मोजां नै इयाव दा माबा लादो टिकेट नायग्राया नैबे नाय इयाव टिकेट दानागौ मानि इयाव टिकेट खिन्थियागौ मानि हाबनोनो मोना माने मन्दिराव ना बिराद बरिया गेटआ नै जों ओंखारबोबाय नैखौ मिथि दा लायन बहुत अच्छा है मोजांथार माने गेटआ नै दा इथिं थांसिगोन जों लामाया नायलांबाय थाबानो जाबाय अट' लिंहरदो दा अट' फैसिगोन दसेनि उनाव सेल्फि लाबायनो मालाय बिब' बिनानाव
हाय गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां नुदोंबा लाइक लोगोफोरनो शेयार खालामना हो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गोदान गोदान भिडिअ 1 उइकनि गेजेराव नुबाय थागोन नोंसोरो बेलेग बेलेग जायगानि गुबुन गुबुन भिडिअ नुबाय थागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै